हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फोरोंगिरिनि साख्रि ओंखारगासिनो दङ आरो बिनि लास्ट डेटआ 27 अक्ट'बरसिम थागोन। एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो बिनि मिडियामा बर' मिडियाम, मणिपुरि, एसामिस दङ। थ' नोंथांमोना दायो डिस्ट्रिक्ट वाइज आरो मिडियाम वाइज बेसेबां भेकेन्सि ओंखारखो बेखौ नायग्रोदो। बेनिफ्राय नोंथांमोना नायै एप्लाइ खालामनो हागोन आरो सासे केन्डिडेटआ मोनथाम डिस्ट्रिक्ट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो, प्रेफारेन्सखौ होनो हागोन। दा BTR आव पस्टआ निल दङ, नोंथांमोना नायदो दा बेसेबां भेकेन्सि दङ आरो बर' मिडियामनि थाखाय LP स्कुल आरो UP स्कुलाव। थ' नोंथांमोना नायदो आरो मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दा लोगोफोर भेकेन्सिया दङ गासै 9354 जायफ्रा HS आरो ग्रेजुवेट जाबाय लोगोसे डिप्ल'मा दङ। थ' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन आरो मोजां खाबुआ जाहैबाय जायफ्रा आपकामिं टेट होगोन। थ' नोंथांमोना पास जायोब्ला बे पस्टआवबो एलिजिबल जागोन। थ' बेखायनो टाइम होनाय जादों डिसेम्बरसिम। डिसेम्बरनि सिगां रिजाल्ट मोनोबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोननि रिजाल्टआ अक्ट'बरावनो होगोन होनना बुंदोंमोन। थ' आसा खालामो नोंथांमोना नेदो। दा जों थांसै फैदो PDF फाइलखौ नायनोसै आरो नोंथांमोनाबो डाउनलड खालामना नायनो हागोन। डिस्ट्रिक्ट वाइज नोंथांमोना नायनानै थ' नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। थ' बेयाव नायदो एसामिस मिडियाम LP स्कुल टेबल 1 बेयाव दङ डिस्ट्रिक्ट वाइज। थ' भेकेन्सि वाइज दङ आरो रिजार्भ वाइज दङ आरो दा STPनि थाखायबो दङ। दा बेयाव पस्टआ एसामिस मिडियामनि थाखाय STPआव दङ, बरपेटायाव 30 दङ। दा बेबायदि दङ आरो थ' आं बेखौ डाइरेक्ट बुंसै एसामिस मिडियामाव पस्टआ बेसेबां दङ LP स्कुलाव बेनो जाबाय STफ्रा दङ। STPआ 554 एबा 553 दङ। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों। दा गासै 5000नि बारा दङ बे एसामिस मिडियामनि थाखाय LP स्कुलाव एसिस्टेन्ट टिचार बियो। थ' टेबल 2आव फैबाय बेंगलि मिडियाम। थ' बेयाव दङ STPआ 347। थ' नोंथांमोनाबो एलिजिबल जायोब्ला एप्लाइ खालामबागोन जायफ्रा बेंगलि मिडियाम LP स्कुलाव साख्रि मावनो सानदों बा नोंथांमोना बेंगलि मिडियाम। थ' बेनिफ्राय दानिया टेबल 3आव हिन्दी मिडियाम। थ' हिन्दी मिडियामाव नायदो STफ्रा गासै 7 दङ। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना नायना लादो। थ' बेनिफ्राय दानिया टेबल 4आव दङ जोंनि बर' मिडियामा साबेसे भेकेन्सि दङ आरो बबे स्कुलाव एबा बबेयाव डिस्ट्रिक्टआव। थ' स्कुलथ' गैया बेयाव एक्सुवेलि दा डिस्ट्रिक्टखौ नायग्रोदो। दा बेयाव दङ नै बरपेटायाव 13 दङ। बर' मिडियाम LP स्कुल एसिस्टेन्ट टिचारनि थाखाय दा काछाराव 0, धेमाजि 29 दङ। बेनिफ्राय गवालपारायाव बांसिन दङ 38, थ' गलाघाट 3 दङ। बेनिफ्राय हाइलाकान्दि कामरुप रुरेल 0 दङ। बेनिफ्राय नलबारि 3, सनितपुर 4, गासै 90 दङ। थ' गासै 90 दङ बर' मिडियामनि थाखाय। थ' नोंथांमोना नायदो बर' मिडियामनि थाखाय 90 भेकेन्सिस दङ। दा बेयाव जों नायोब्ला एनालाइसिस खालामनो हायो BTR आव गोदानै जागोन बादि। दा BTR आव पस्ट गैया, BTR आव निल दङ दायो। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों। अब्लाबो जायफोर नोंथांमोना BTRनि अब्लाबो एप्लाइ खालामनो हायो। डेट मिन्स गासैबो अल आसाम केन्डिडेट बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय पस्टआल' भेकेन्सियाल' BTR आव फैथ'वाखै। आसा खालामो नेक्स्टआव ओंखारना फैगोन, एक्सट्रा सेपारेटआव ओंखारनो हागौ। थ' बेयाव गैया, नुनो मोनासै। दानिया जों LPखौ नायखांबाय नालाय UPखौ नायनोसै लोगोफोर। दा UPआव दङ। थ' एसामिस मिडियामाव बांसिन दंखायो नोंथांमोना नुनो मोन्दों। STPआवबो नायदो गासै 137 दङ UPआव एसामिस मिडियामनि थाखाय। थ' बेनिफ्राय थांसै दानिया नेक्स्टआव जों डाइरेक्ट बर' मिडियाम थांसै। थ' बर' मिडियाम नायदो 16 भेकेन्सिस दङ UPनि थाखाय एबा ME स्कुलनि थाखाय। दा बरपेटायाव सासे दङ, काछार 0, धेमाजि 3, गवालपारा 7, बेनिफ्राय कामरुप रुरेलाव सासे दङ, नलबारि 2, सनितपुर 2। थ' जों नायोब्ला गवालपारा डिस्ट्रिक्टआव बांसिन भेकेन्सिस ओंखारना दङ दा LP स्कुल आरो UP स्कुल बर' मिडियामनि थाखाय। दा बेनो लोगोफोर गासै 16 दङ। दा टेबल 8आव दङ बेबायदि दानिया साइन्स टिचार। थ' साइन्स टिचाराव नोंथांमोनाहाय नायदो नै एसामिस मिडियामनि थाखाय बियो। थ' बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव थांसै गाहायाव दंबावो। दा नोंथांमोना गाहायाव नायोब्ला बेबायदिनो एसामिस मिडियाम, मणिपुरि, बेंगलि मिडियाम नुनो मोनो आरो। थ' नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। थ' बेनिफ्राय एप्लाइ प्रसेसखौ नायनोसै बोरै खालामनांगौ। दा बुंदों थ' सासे केन्डिडेटआ मोनथाम डिस्ट्रिक्ट नोंथांमोना प्रेफारेन्स होनो हायो आरो। थ' नोंथांमोना एप्लाइ खालामना जाबाय। थ' बेनि एप्लाइ सोलिगासिनो दङ 27निफ्राय आरो लास्ट डेटआ 27 अक्ट'बरसिम थागोन। नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरा टेट पास जाना दंखायो लोगोसे आरो जायफ्रा नोंथांमोनाहाय आपकामिं टेट एग्जाम होगोन ना। दा बेयाव पास जायोब्लाबो नोंथांमोना नैबे पस्टनि थाखाय एलिजिबल जागोन आरो। स' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय। दा नोंथांमोना एप्लाइ भिडिअ प्रसेस नांगौबा थ' नोंथांमोना नेथ'दो, आं होगासिनो दङ। थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय।